Đây saya anaros sana itu anaros kerjanya kotori yang lemsnya ada dalam lakan ini dia lemsnya nggak kemudian sana ketahu mudah-mudahan halai dah beberapa kunci menjalan saya bang saya jalan nggak बांद्राय जाजाया बियो लोमजानो लाबोयो एसे लोमजानाय दंबाथ' आरो जाखांफिनथारो आरो ओंखायनो बोथोरनि एसेल' जागोन जाब्लाबो खनसे मोनजाबानो जायो आंनिखौ जा गोथाव मोदोमदों गोथाव गोदै मल मोदोमखादों मोनब्रेदोंमोन ओंखायनो दिनै हाबाय आं मोनब्रेबा जाबायना मारैबा मोनजायो टेब्लेट गोथाव मोनजाया ओंखायनो मिडियामनि मोजां जानांगौ आरो ओमफ्राय मोनब्रेदखौ जाना ओमफ्राय बांद्राय गोथाङावबो गोदै जाया आरो लोंखांबाय ओमफ्राय बेखौ एसे सुस्र'नानै आरो दैयाव सुनानै लाबोबाय बिदि मादा दं नै मादाखौ गारनोसै आनारस जाबा मानसिया आनारस मोदोमबाय थायो दे बिदियाबो माने बे गोलोमदै गेस गगारोना मोदोमनिफ्राय बेनो मा मोनामनाय आनारस मोनामखायो बेखायनो जानो बायो आं बाहेरायाव थांबाथ' जाखाया जानानै दुगैनांगौ बिराद मोनामबाय थायो आरो गरमावथ' नोगोद मोनामबाय थागोन बे गोलोमदै गगारनाय जायोना बे अखा हायोबा थान्दा सिजोनफ्राव बांद्राय मोनामो आरो ओमफ्राय जानानै जेनेबा बिराद गोलोमदोंना अब्ला बेयो माब्लाबा मोनामबाय थागोन आरो आनारसखौ बेबायदिखायनो जानो बायो सान्दुं गोसाफ्राव गरमद्रायफ्राव ओंखायनो दा एसे थान्दा नालाय जों जानोसै आरो ओंखाम जानायनि सिगां जाखांबाय ओमफ्राय दा दुगैबा माबागोन ना दुगैयाबा मोनामगोन ना ओंखायनो जाखांसै दुगैनोसै आरो ओमफ्राय माने बे जिनिसा मोनायोबा जाजाखाया आरो मोनायोबा जानो नाङा बेखौ गगा सिखांनो नागिरो ओमफ्राय एसेसो देहाफ्रा दुरबलफोर लोमजानायफोर एसेसो बिथोराव लोंबा बिदि सिखाङो आरो आनारसआ एसेबां मोजां लोमजानायफोरनि थाखाय ओरैबायदि मोजां फिथाइया जानांगौ जायो ओमफ्राय एसे देहाबो मेलेरियाफोर माबा ओमफ्राय गगाफोर दङबा बेजों थिग जाया आरो जि जानखाबाय
खायसे बिथांमोना नोगोर बुरजा ओंखारबाय बेफोरखौ जों जाजोबनो हाला नांनायाथ' जागोन जाया खुनु माबा गैया थिग गैया आंबो जानोसै जों सानैल' जागोन आइजोमोनजोंबो बारा आंबो बारा जाया मोजां मोना बांद्राय बोथोराव एसे मोनाबानो जायो आरो गैला आं हाखांबाय बुरजाथार ओमफ्राय दा जाजोबनो हाया नालाय आंनिखौ खावसे दोनसै आरो दाहाय जुइस बानायो आं जुइस बानायनोसै ओमफ्राय फ्रिजआव दोनसै जेला एसे माबायोना मा जागोन मा दोनगोन मोनोना बे एसे अखा हानानै सान्दुंबा बेयाव दसे जानोसै आरो उनाव लोंनोसै जुइस बानायनायखौ ओमफ्राय जों जानायखिनिखौ माबानानै बेखौ दोनसै आरो बेखौ दोनसै आं जुइस बानायनो ओमफ्राय जानोसै संख्रि एसे होनसै आरो बांद्राय माबाबा गोदैल' नालाय बेयाव दैल' बारा मोजां मोना ओमफ्राय संख्रि एसे सारबा साबसिन मोनो आरो टेस्टिया एसेल' होगोन जाबाय खुरैयाव लांसै आं नैबे संनायखौ नानिजों आइनोजों हैनोसै आं ओमफ्राय नैबे थोरसिखौ आं जानोसै जानोसै हारसिंसो जायो हारसिंबासो मोजां मोनलायो नानिजों बिराद असान्थि जायोना नानिनो बैयाव हैबाय आं बेल' जानोसै गोदैथार आं बिदि मैगंखौ जानो बायो नैबेयाव मैगं थायोना जानो बायो दख'ना बायो आं हानाय बायदि मोनो आं हानाय बायदि जाजोब्बाय बे माबा मेगन सोबख' मेगन जानो बायो गोसोम गोसोम दंना बोरैबा मोजां खानाय दं बिदिनो खानायदों बिदै लोंसै आं बिदैखौ लोंसै बिदैखौ गोथाव बिदा गोथाव